বিশেষ করে চিনি মিডিয়া রাউনো বেলাখানে হামবাই মারো তাই ফুंकाहाम তিনি जों अरवा हासुनिया पारा चम्पकनगर बिसिक्लायो मो यांखाई काशीदास गाय यांखा बलराम ठाकुर रब जतन साइमानो चिनी ताखुक अजय बोसोर तारिख सिंखाव थैमानि ताई दुदिनि परे खाना 24 तारिखो बो हा संसार याकरै थैजालांखा गाय बिनि खरकसासुक बिनि बुसा रियेल गाय बिनि आमाबो 3 बছর आगे थैकिया गाय बताबो सम्पूर्ण साइसुं हाय साइसुं हंगाय जुगो बिनि नाना तंगाबो बिनि बुसला संबाय तंगै मानि बो जेहेतु आलादा तंगाबा जोंबो खोनावै नंनि बिसिंथिनो जों खरमांखा बेलायखेनाव नंनो हामबाय मारो नंनि मिडियानि जे आसल जे मिडियानि साबुंरब टांखा जोंनि गोबांमा अमा हायखाय आपद बिपद खालायजाक जोंनि दफानि बिसिङाव दङ आबुनि बिसिङाव तिनि जों आरियानो मानफैखाया जे बिनि बाबानि जे 13 दिन बुसखांनि शुक्रबाराव नाय बुसबाराव नाय गा आबनो चबालायनायनि बागै जों फैलायगा चिनि अर एक्स ईएम चिनि अक्रा चन्द्रदेवरुपिनि चिनि बरंगनां एमडीसी बगुसकांग फाइथांगा चिनि एमएलए बाय चिनि गणेश बाबू और तंग चिनि सुक्राम बाबू बोतो एलाकानि नो ताई चिनि एडीसी नि वेस्ट जोननि चिनि जॉइंट चेयरमैन बिशुराय ताई चिनि अर वाइस चेयरमैन सं तंगयो नेत्री चिनि नुखना चिनि काजल देव बर्मा ताई कामिनि बर गावमा हायखायै जों तिनि गोबां मासुबाय मे एफानो जों जामान जामानि जों तुनि फैया ताई एरिज हापां चिनि याफाव तंगाबा ताबुक आपातत बो हस्टेल न तंग्रानाय जे प्राइवेट हस्टेल तंगमाने परीक्षा जरा कताला थांगा हतो बखामा याफां मानो बो 13 दिन रपाय ताई 2 दिन दंखायनो बनो जों नाफायनानि सेस्ता खायनाय लाङै तनि खांखाय आपातत आरो जे हस्टेल तंगमानि हस्टेलनि फीस आबो जोंनो रिनाय आबोनि परे हंखाय रेजाल्ट मानि परे जों चिनि एडीसी नि जे सरकारनि जे हस्टेल आरो बनो जों पार्मानेन्टलि तनिनाय आजागाताय कोनो बिनि रिसुमनि बागै बय खातानि बागै ताई नुखुंगाव बिनाना बा बिन काका संने बोसोर सुबाय मानजानाय बा बंनि बोसोराय खनाय दंगाबा गाय जों जा दायित्व जों एडीसी नो सोंनो हानाय बो आपातत आरो न काहामका बपरि दंनाय जेरै खूब स्मार्ट बो खेलाराव बो खूब काहाम न थिनांगो जुदि आरो तंगै काहामताय जों सुजुग मा खांखाय अमाके तो त्रिपुरानि स्पोर्ट्स स्कूल दङ खेला दुलानि एवं अमाहायके जत तारातारि बतेबो आइडिया खायमानाय जात आमतिर नायथुकै जों बनो काहामकै जों बनो परिनाय एवं नाखांकै जों नवोदय हाई स्कूल जेततायबो काहाम आरो परीक्षा रिनाय नगै खालिबालि जों साइथलायनाय हामबाय।